बिदि नामा दाउनि गोदाग्रायानो जाबाय गोदायाबो लकेला बयलारालाय मानैसो बेसे बेसे मासेयाव मा जानो बेसे दाउ गोदान नायदो गोदा मासेयाव सेरनै दं खोमा बेदरा एवबाय दहायनि बेदर गोदानाया बेफोरबायदि माबा खालामना मोनसे गैजाय लकेल खस्थ'थार जायोलै संदो दे ओरै बर ओरै खदाबा मोनैथों जायो बिराद गोदान नालाय ओमफ्राय मानसिफोर दं नालाय दाउ लकेलजों आलु ओमफ्रायो बयलारखौ गोरान फिसाजो माखानि पार्सेल सफैदों आरो जि दावरावखा खिजाय दंफां हादो ओइ बा लांगाब लांगाबथार ओमफ्राय नै इखिजा मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय इदिखौ प्लास्टार होगासिनो इखिजा प्लास्टार होगासिनो गाइखेर साहा नै जि मोजां गोदौगासिनो नानि माबा वान टाइम जयै फिसाखौलायनो होनो 20 थाखानि लाबो 20 ता ना गोरान देनि आं नै ना गोराना ओरैबायदि बुरजा जादों नै खनानिया नै पियास ओमफ्राय नै आलु गोरान ओमफ्राय ना गोरान देनोसै सुलि खेला करे राति सुलि खेला करे गथनो बोरैबा बै खोमोन थालांना गुना थालांनाया गथनो हाबनांगौबा सेस प्लास्टारानो बिनद्रा थिंदो लायदा आं गिसि गारो हैखे
नायनाय रिटिका नाय मा दानस' दांग्लिजोब्बाय दहायनि फिसाजोनि गस्ला अर्डार सफैदों नायनोमोन आरोना उदै नुजालायनाय ना रिटिका ओइ थाबायना फै ओरै खनसे थाबायना थांनाय ओरै थाबायलांलाय खनसे थांनाय ओरै फैफिन ओमफ्राय आयौ थाङा फिथा मोनसे गोनांखौ दंमोन ब्रा इदि फिथा थानायबा मोजां नङा नै आयंखौ नाहरनै आयंखौ नाहरनै नै आयंखौ नाहरनै आयंखौ गोलोमफ्रुजोब्बाय नै दहायलायनि आइनो बेसे लानाय ओमफ्राय एखे गाना दंबावोसो नायनाय 100 100 थाखानो जरायाव है जाबाय ओरैबायदि मिहि हाबाया जाना प्लास्टार होनाय खोन्दो ओरैबायदि मिहि मावनांगोन ना बिदि होनदां नै जाना बिखुनजोआ ओमफ्राय नै बियावा जोंहाना नैयाव गिसिब सिबगासिनो गरमखाय ओरैबायदि लासै जादों आरोना रायज्लायनाया आयौ फिसाजोआ माबायदि नायगोन मेगनखौलाय नायनो होनदां ओरै नायनो होनदां बाबाया अबाव थांदों बाबाया ओमफ्राय नै ओरै सासे लागायबाय हाल्ला रे मत करो हाल्ला